आंनाबो बोराया निग्र बायदिसो लोगोफोर नै सिनावनिफ्राय नै एकदम निग्र बायसा एकदमबारे गुसुम आरो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनो लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै बुथेथे होननानै दा मुगै लोगोफोर लाइक कमेन्ट खालामालासिनो दासा ओमफ्राय दिनै आं मा भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनाय बेफोरखौनो नायलांसाबदो आरो लोगोफोर ओमफ्रायो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै हाबसननानै नायदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे आरो बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय दिनै आं नै नोंथांमोनखौ इसुं बोरायाव थानानै बरायहरलायनाय थाबाय आरो लोगोफोर सल' बिदिबा आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय लोगोफोर आं एकदमबारे नै गस्लाखौनो खुनो हायाखै आरो जि थान्दा जोंहानाव सान्दुङानो थोबसे नाङा लोगोफोर ओमफ्राय फुङावबो जि खुया आरो बोथोरा माने बिराद गाज्रिमोन फुङाव ओमफ्राय दासो नै माबा सान्दुङा एसे ओंखारबोदो आरो लोगोफोर ओमफ्राय गस्लाखौनो ड्रेसखौनो माने खुनो हायाखै आङो इ गुदुंखौनो गाननानै दङ आरो फुङावनो नै माबार एकदम जि जोम सुस्राब सुस्राब माने खावब्लि दुगैस्रां आरिस्रां माबार नै गारियाव गाखोनानै ओंखारबोलायबाय आरो लोगोफोर ओमफ्राय गथ' गथायफोरनि माने सुजि होदोनो आरो लोगोफोर बेखौनो लायनो थांनानै जों बोराय बुरैनि आथुरनो बाइकजों फैबाय आरो थाबायना फैलायासै लोगोफोर ओमफ्य मा मोनबोयो नायनोसै साबेसेनो लांगोन नोङो बेसेनो होदो आरो मा बेसेनि जैखिजाया दङ जों लांजोबो सोलाबाना इसोरो सोलाब आदारफोरावबो साबेसे लायनांगौ लंपेन्टआव थाबायनो हायो तानिस्कायाबो मोनो साबा जाबाय आरो साबा बांसिन संना हो सुजिखौ लाबोबाय लोगोफोरनो बेसेबा बुरजा मोनबोबाय आरो सानै साथामनि गथ'नि नालाय साब्रैनि मोनो जा लोगोफोर बायदि आङो माने खनसेयैनो साब्रैनिखौ लाना फैजोब्बाय आरो ओमफ्राय जि गोबां मोनबोबाय लोगोफोरखौ गासिबो सुजिखौ बेनिफ्राय मा खालामनानै जागोन आरो बेखौ ओमफ्राय गथ'फोरनो एवना होनोसै ओमफ्राय लादुबो बानायजायोनो बिदिनो आटा एसे होनानै ओमफ्राय बानायनानै होनोसै आरो गथ'फोरनो माबायदि जागोनबा मिथिया आरो लोगोफोर मोनसे जालायबाय आरो सुजिखौ जोङो न'आव दोनफैखांनानै ओमफ्राय नै दा लोगो बोरायजों आंजों माइरं लायनो फैलायबाय आरो लोगोफोर ओमफ्राय माइरङाबो जोंना बेसेबा गोजानावसो होयो लोगोफोर माने सानसेयाव जाया साननैयाव जाया माने एकदमबारे गोजानावसो नालाय गामियाव नङा नालाय साइकेलजोंबो फैजाया बिथर फैनाय जायो नालाय गारि सारिजोंसो फैनाय जायो आरो लोगोफोर ओमफ्राय दाखालि थांदोंमोन आरो इयावबो जाबोआसै ओमफ्राय नै दिनै आरो आथुर बिथुर सुजिखौ दोनखांनाय लोगो लोगोनो आरो ओंखारबोलायबाय आरो लोगोफोर एकदमबारे खामानियानो खामानि आरो ओजों थाङा ओजों फैयां ओमफ्राय नै दा जों थांगासिनो दं आरो लोगोफोर मोनहैथ'वाखैनो आरो बोरायजों नै बोरायानो नाहरलायबावा आंनाबो बोराया निग्र बायदिसो लोगोफोर नै सिनावनिफ्राय नै एकदम निग्र बायसा एकदमबारे गुसुम आरो निग्रसोखा जि गिलिरखा फाल्लाथामबाबो बिराद अजन दङ फान्थावफ्रा एवबाय लोगोफोर बेनिफ्राय नै लाफा मैद्रु संबाय दिनैसो माने लाफा मैद्रु मोनजादो आरो जोङो ओमफ्राय आङो लाफायाव दै माबा होआसै लोगोफोर थाव साव जेबो होआखै रं थाव जेबो होआखै अनलि दैल' संख्रिल' होदो आरो लोगोफोर ओमफ्राय नै आङो फान्थावफ्रा एवबाय दङ दायो ओमफ्राय नाबो एवनांगौ दङ लोगोफोर जाथ'वाखैनो माने संनाय खावनाया ओमफ्राय नोंथांमोननो आङो दा खिथिगोन ना एवनायखौ ओमफ्राय नै लाफा मैद्रुखौ नायदो खान्थायाव संबाय बिराद गोथाव जायो लोगोफोर लाफा मैद्रुआ खान्थायावनो संनांगौ खोबनाल' होबाय थानांगौ संख्रि होनानै बिराद गोथाव जाखायो लोगोफोर थाव साव जेबो होलाया जोंहा ओरैनो माने संख्रिल' होनानै खोबनानै होयो आरो खान्थायावसो सङो लोगोफोर नै लोगोफोर नाया माने नायानो दिनै मोजां गैयाहाय लोगोफोर दारि गोलाव माखाया नाखौनो दिनै मोजां फानफैयाखै आरो गामि गेजेराव बेनिफ्राय मा खालामगोन उपाय गैया लोगोफोर फिसा फिसौबाबो बेखौनो एकदमबारे दाउब'नि गनायबाबो लाखिसाबबाय लोगोफोरनो ओमफ्राय बेखौनो एकदम थावजों फ्राय खालामसै आरो उपाय गैया लोगोफोर बेनिफ्राय दिनै माने मानसियाबो खम जोंहा लोगोफोर बिजावजालि माखायाबो आलासि जानो थांदो ओमफ्राय आइजो आबाजो दिनैयो जाया आरो दिनैयो मानो जाया होनबा लोगोफोर दिनैयो समबार आरो आइमोना समबारावबो जाया शुक्रबाराव जाया ओमफ्राय मंगलबार बिस्थिबार इखिनि टाइमाव मिरामिसानो थाखायो आरो लोगोफोर ओमफ्राय जोङो दा बोराय बुरै सानैल' आरो ओमफ्राय बाखियाथ' आरो गैयानो गासिबो माने सोरबा हाबायाव थांदो सोरबा बिदिनो आलासि जानो थांदो बिदिनो रावबो गैया लोगोफोर ओमफ्राय दा बेखौनो जासाबनोसै आरो लोगोफोर
फान्थाव फ्रायाबो जाबाय आंना एवना लाबाय आइमोननि थाखाय बियो ना जायैनि थाखाय ओमफ्राय नै सारायाबो जि गोसोम जाबाय आरो फान्थाव एवनायावनो होना होबाय आं लोगोफोर ओमफ्राय नायानो एकदमबारे गैथारा आरो बिदि जाबाय आरो ओइ आब' थैजासे बावथारदों नोङा थैजासे बावदो दे आब' नोंदि पलिअ दौनो होननानै खिथा फैदो ओइ रायनाङा दे आब' बिराद बावगारथारदो बेथोहाय बेसेबा पलिअ दौनो होननानै लिंफैदोंमोन आब'आ ओमफ्राय बावगारबोबाय आरो मैयायो मरा कासु जानो थांबाय ओमफ्राय मरा जोंबो जादो माया इयो ना जोंबो जादो आरो नोङा बावगारथारदो मरा खानाय थैजासे बावगारदो पलिअ दं होननानै खोथा फैथारदोहाय नङाबा फुङावनो दे दौलांदो दे मा होथेलाबायदों मेगना माबाया दाबथाराबो आयंआ न'पल सुनबाय खानसे जागोन थां बिमावा खानसे जागोन जागोन दे थाथाय मोनजाबायानो संखोना संखोनो नोंखौ जागोन नांबावो खोमा